लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव खनसे बरायबावबाय। साइडआव दङ नै जोंहा लोगो खोमा एरगासिनो बिथाङा रायलायनो टाइम गैया। साइस नुवालै मानोबा केमेरायाव अबसे मोगथाङावबो साइस गैखाया। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माबा जागोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना मिथिगोन आरोना। दिनैनि भिडिअआ माबा जागोन असना गोदोलाय सिनायथि होनोसैलाय इउटुब चेनेलाव थाथ' नै जोंना दाख्लै चावमिन जानाय जेननाय बिथाङा नैनो जेनदोंमोन सिबाय लाजिदों जेननायखाय लाजियाखैमा। नै जोंनि गय बागाना बेसेबांबा गुवारखा आरो गोदान गायबावगासिनो माहाजोन जाब्रेसिगोन जोंहा। दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन होनोबा जोङो फिथाइ जागोन। मा फिथाइ बेखौ नोंथांमोना दसे उनाव हानबा नुगोन आरोना। थौरो बिदिबा जोङो फिथाइखौ हानहैदिनि। जों दा फिथाइ हाननो फैगासिनो बारि सिं जोंनि बारि सिं जों फिथाइ हाननो फैगासिनो। लायथो जों दा मोनफैबाय बिफां सिङाव। बन बैग्रि जानो नागिरदों जोङो। खाजि जागोन आरो संख्रि बानलुजों। नै जोंना सिख्लाफोरा बबे जायगाखै मा मुं बुङो अन्नानै कमेन्टआव खिथाहर। जोंनिखैजाय इखौ बन बैग्रि होनो आरोना। आइदै खैजोमासो हरबाय नै हानगासिनो हाननो हायाखै जोंहानि अमायो। अमानि भिडिअ खालामनांगौलै सालाखौनि हानगासिनो गोजौआवसो दंलै फिथाइ एबार बिराद खम। हानबाय थाग्रोनोसै दा हानाय लेमनाय जानायखौ देखायसिगोन दै। बाय बाय। दा जोङो जानायनि लामायाव फैबाय। दाख्लैना फार्स्ट डेट हानाया आं लेमगासिनो नै। दाख्लै जेनबावब्रा सिख्लाफोर गोजा। दे बयबो हाय न' हाय दे होन आंबो हाय। जों दा जानो दै दसे उनाव जानाय भिडिअखौबो खोन्थागोन। खुलुमबाय मिनाब्रा सिखा मोनथ'वाखै लेमनो। माखासे सिख्लाफोरा लेमबोगासिनो दङ। बुंनो आरिनोनो जेबो रोंखाया। दासो हाबहांदोंथ'। नै सान्दुंआसो दाहां जाबाय। दहाय सान्दुं गैयामोन दा सान्दुं गोसा जालायबाय। मा खालामनो भिडिअ खालामनोनो जेबो रोंखाया। है नों माबा बुस्थु दामब्रा लाबोनांगौमोन नों दोननो लेमखांनायखौ। माबालै डाइरेक्ट हाय जागोन। निजा नों हाखांबाय एबार सोंनो हरदोलाय आं हानसैलाय हर। हाग्रोनोसै र'। बन बैग्रि नै मबाइलाव नुदों आं दोनबाय नामा मैनाया। मैना होनबावलै आंनि नामखौ मानो गाबज्रिदों। गाबज्रि जाथावखौ खालामहैबाय नोङो। माइनाव होनबाबो जायोमोन। लेमसिगोन दा सिखाखौ नों हानो हाखासिनो आं जाग्रासो रायज्लायदों बिदि गैथ'आब्रा। माथो गेसावसोनि फुजाफ्रालाय गेसावसो सासे लोगोनिया आंनो गेसावसो होनदों आरो। नों थारमाने खुजाथ्राखौनो मोनखादों। खुजाथ्रासो होनो खुजाथ्रा। दे दसे उनाव खिथाफिनसिगोन ना। सासे लोगोनिया फार्स्ट फार्स्ट गेसावमोन। नै जि जारो नोंथांमोना जानोसो लुबैसिगोन बायदि मोनबाय आङो। जानोसै टेस्टिं नायनोसै। नै संख्रि बानलु दंखायो। मा गावनो जायोबोला आं जायाब्रा नै आं नै
जाग्रोनायनोसै दै बरिया आरो बुदन नाय आलासि देन्जार गोथाव अखा जुब जुब हाबाय थाबाथाय सेवजोबसिगोनसो बेनि थाखायनो अखा हानायखौ मिथिखानानै एडभान्स जाखाबाय फाग्लाखौ जाजोबनांगौ बे बुजौगोनहाय मा संख्रि फैबाय जाला दख'नाया गोराथार Gaya ba yana hasa masih ya seni masa kada mahin dia kakak ada lah nama kita mana ya makan hodan bang kayak kol kudi sirih juga deh ama bukan kamu nanya bagi bantu jalan hayu coba ayo bang minum tau deh bodi nang apa itu baru jasmin mana ada itu taza made no pina sabar Assalamualaikum kisah ada yang kasih kayak sana ya saya kasih kepala angin dakura ini sana ini semua ada oh doa ini yang cuy hanya berani apa karya mana ini desnya si di kana ini belum lebih proses begini ini cabra ini proses jadi dakli kantor sana जायगायावनो लकेसना सोर फन हरो begini खौल' नायबाय थानानै जेबो जाया नै बेक साइडखै जाय जि समायना समायना सिख्लाफोर दङ हेन्स एखेबारे बिउटिफुल नै आरो इयाव दङ फिथाइ ओरै लेमदों सासेया जानो थाखाय ओरैबायदि बार गोजोन बार बारदों बेसे मोजां जायगा आं मालाबा बेरायबा फैयो बिथांमोना साबस्क्राइब खालामोबा जोङो बेरायनो लाबोगोन आरो बिथांमोनखौ बावदोंसो आङो आंनि चेनेल गोदानखौ नोंथांमोना हानाय मानि थाब साबस्क्राइब खालामै मास मोनसेनि गेजेरावनो 1K जाना खालामना हो आरोना बिथांमोनखौ 1K जाबाथाय मोनसे गुड निउस दं गुड निउस बे गुड निउसआनो जादों आंनि साबस्क्राइबारा 1K जाबाथाय आङो आंनि चेनेलनि नेमखौ सोलायगोन आं इदि सानना दङ चेनेलनि नामा मोजां जायाखै आंना नोंना माने नेटआ थाबथानाङो ओंखायनो आङो 1K जाबाथाय आंनि चेनेलनि नेमखौ सोलायगोन ओमफ्राय बेखौनो दोनबाय थानोसैबो देनां हालागैसिम हाबो जानो दे थाब जा मा जानो हायाखै नामा नोंसोरलाय बानलुफोरखौ जानो हादों हायाखै हायाखै आंना फानलु सादा माबा जादों मा जादों दोलाबनाय जादों दे होमबा दे जों जाबाय थाग्रोनोसै था जाखांहां लाखायाव देखायसिगोनलाय दे बे जादों जोंहानि न'खैजाय हाबफैनाय लामा जों दा जाखांनानै बेरायनो नागिरदों आरो ससे लामाखैजा नायदांबाय था बेसे मोजां नै गोथां सोमखोर नुखायो ओरैबायदिखा दसे बार जानो ओंखारबोबाय जों साब्रैबो नै थाबायगासिनो लारि नायनो बेसे मोजां नुदों जोंखौ होनाखै दै बिफां लाइफांफोरखौसो होनदों जोंसो होनना लादों सानगोन दा नङाबा मेन जोंनि राजा लामायाव मोनफैबाय ओरैजाय स्कुल दङ इउएन एकाडेमि आरो ओरैजा
ओरै थांबा जाहार मोनहैयो आंनि चेनेलखौ माबार साबस्क्राइब खालामना हो थाब 1K खालामना होसै 1K जाबाय आंनि नेमा आंनि इउटुब चेनेलनि नेमा सोलायखागोन आरोना एखेबारे 1K जाबासो दै 1K जाबासो नेमखौ सोलायगोन 1K जायाबा सोलायथ'वा 1K जानाय इसिबांनि खाथियावनो मोनहैयाखै दाबो 200आनो जायाखै दाबो 197आवनो थाबथाना दङ दाबो साब्रैबो जोंनि मामार खालामना हो गुबुनफोरनिबो खालामनो बायदि आंनिखौबो एसे बारा बुंनो रोंलायलाङा आरो गोदानखाय मास मोनसेयानो जायाखै सप्ता खनसेल'सो जादों आङो इउटुबाव फैनाया फैबाय थागोन आरो बिदिनो बोसोर गुबुनफोर बायदि फैबाय थानो सानदों दे होमबा जों दसे बेरायबाय फैयै जोंनि न' सेरनि लामा आरो न' खाथि बेयाव दंफां गिदिर दङ नै एखेबारे बेसेबां सिगांनिफ्रायनो दङ बेयाव दसे जिराय फैबाय जों नै खैजा बाजार दं समबार बिस्थिबार बाजार जायो हरै खैजा लोखि मन्दिर दङ लोखि फुजा जायो बेयाव लोखि बे सानथाय जायो ओरैजा माखासे जिरायदों आरो जों सानैजों ओरैजा जिरायबाय नोंथांमोना नायनांबाय थादै स' होननो खुगाया आंना फैया खुगायाव होननो नायदों होननाया हामार इसना बिनिफ्राय आरो जेबो गैला जोबसिगोनानो आंनि ब्लगा बुला होनदों आंना ब्लगा इनिफ्रायनो एन्ड जासिगोन मोजां खालामलांनो नाजाबाय थागोन आरोना जों दा गोदान समाय नालाय बारा खालामनो रोङा आरोना बारा डायलगफोर होनो रोङा डायलगखौ रोंगौ रोंनाया डायलग होदलाबायनो नाथाय केमेरायाव ओरै फैबाथाय लाजियो जों ओमफ्राय दा एसे लाजिनाया खारदों बुंसिननो हादों एसे उनाव आरो साहससिन जानांगोन गोसोआ खुगायाव माने बाथ्राफोरा फैबाय थागोन दा बारा फैयाखै बेरायखांबाय दा गाव गाबागाव न' थांनोसै लामायाव बार जाफैदोंमोन सान्दुं थिंबाबो दा जाखांबाय बारखौ गोथावथारमोन बारा सल'खौ बन्द' खालाम कपिराइट स्ट्राइक फैयोलै ओरैनोबा आरो कपिराइट टाइम फैसोगारो जों दाखाना फैबाय बै दख'नायाव जिरायदोंमोन आरो माने जा फारि दंखायोलै दिनै मोनदांबासो सान्दुंआबो जा गुदुंखाबो रड लाखसे माले जोङो बै मानसिफ्रा थांग्रा रडा इखौ नांदों होनदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम भिडिअखौ जोबजासे नाय शेयार खालामना हो कमेन्ट्स खालाम माबायदि जादों भिडिअआ बबेबा जायाखैबा कमेन्ट्सआव खिथाहर आरो सापर्ट खालाम गुबुनफोरखौ खालामनाय बायदि दे बाय होनहरदो लाइक शेयार खालाम होनहरदो साबस्क्राइब खालामनाय आरो लाइक खालामनाय आरो शेयार खालामनायखौ दाबावथाय बे मोनथाम जिनिसखौ दै बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो गुबुन मोनसे भिडिअ आरोना लाबोबाय थागोन सानफ्रामबो 1K जाहोआ